समखौ गोबाव समनिफ्राय जोङो नेबाय थादोंमोन आरो दिनै जोङो बयबो बे समखौ मोननो हाबाय। लोगोसे जोङो हामबाय होनदों जोंनि एरियानि थाइखाजरा एरियानि पेरेड कमिटिनि मानगोनां प्रेसिडेन्ट सार, सेक्रेटारि सार आरो जोंनि केशियार सार, लोगोसे मान होनो गोनां बे सिडिपिनिनो डाइरेक्टर सार, लोगोसे जोंनि थाइखाजरा एरियानि पास्टर आरो जोंनि मण्डलिफोरनि गोबां जोंनि पास्टरफोर दङ आरो जेसेबां जोंनि लाइमोन, जोंनि जोहोलाव आरो जोंनि उन्दै गथ'फोर मेगन बेखेवदों। गोजौ सिन्थाराव थानाय सोरजिगिरि अनसुला गोथां इसोराफा नोंखौनो मानोना नोंनि अननाय, नोंनि बोर, नोंनि अरायबो नेफ्लायनाया जोंनि जिबनाव, जोंनि नखराव, जोंनि मण्डली फेल'शिपफ्राव दङ। बेनिखायनो जोङो दिनै बे मोजां समखौ मोननो हादों आरो बे समाव जोङो नैबे नोंनि गोथार प्रग्रामखौ जोङो जागायगोन। नोंनि गोथार जोंनि उपस्थिति जोंनि जिबनाव, जोंनि बे समाव नोङो दैदेनदो। हे आफा, जोङो नोंखौ बरायबाय, जों बयजोंबो लोगोसे थादो जिसुनि मुङै आमेन। आङो बाइबेल फरायगोन। बेनो जाहैबाय गितफोरनि लिरनाय 20 अध्याय 1 पद। आङो फरायनि जिसुनि मुङै। नों देरहानायखाय जोङो गोबारै रंजानानै जोंनि इसोरनि नामै निशानफोरखौ दिखांदोनि फोरबुनि नोंनि गसर गाबनाय मानिखौ थिक खालामथों। इसोरा गावनि बाइक फरायनायनि सायाव गेदेर आशीर्बाद लाबोथों। सोरगोनि बोलोग्रासिन आफा इसोर, नोंखौ हामबाय आरो हामबायसै आफा। गोबाव समनिफ्रायनो जोङो आरजजों नेनानै दङमोन। जोंनि बिबिसिनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो एरियानि दिनैनिफ्राय लानानै 24 तारिख मोनाबिलि समसिमखौ दिनैनिफ्राय नोंनि बोरखौ लाबोदो आरो गासैबो प्रग्रामखौ नोङो बोर होदो। आफा, नोंनि मुङाव दिनै बे फिरफिलाखौ उराय होनाय जाबाय। बियो बे सिडिपि बायजासे बे लांगोनायाव थाबाय थासिगोन। आफा इसोर, नोंनि बोरजों नोङो सहाय खालामनायनि थाखाय बे गासैबोनि थाखाय नोंखौ धन्यबाद होनानै बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव बुङो आमेन। हिसाबै जोङो लिंहरदों आरो बिथाङा गमामायैनो जोंनि गेजेराव दिनै फैबाय। बिनिखायनो जोङो सारखौ गांसे आर'नाइजों जोङो बरायनो आवगायदों। आङो खावलायबाय। हामबाय होनदों, बयबो आखाइ खबना होगोन आरो आङो डाइरेक्टैनो सारनो बे गासै समखौ हगारनानै होनाय जाबाय। सिगांसिनथारावनो जोंनि सोरजिगिरि आफा इसोरखौ आङो हामबाय होनदों बे मोजांथार समनि थाखाय आरो हामबाय होनदों जोंनि थाइखाजरा एरिया इयुथ कमिटिनि मानगोनां आफादगिरि। दिनैनि बे जोंनि जानो गोनां सिडिपि दिनैनिफ्राय लानानै 24 तारिख मोनाबिलिसिम बे प्रग्रामा थागोन आरो दिनै बे 20 तारिख बे समाव बे पेन्डेलखौ ओपनिं खालामनो
आंनो होनायनि थाखाय आङो हाजासे हामबाय आरो हामबाय आङो बे समाव आरज खालामनि बयनिख्रुइ गोजौसिनथार सोरगोआव थानाय नों जोंनि अनसुला आफा प्रभु नोंखौ हामबाय होनो आफा नोंखौ हामबाय होनालासिनो थानो हाया आफा नोंनि अननाया सोमो गोनां नोङो नोंनि अननायखौ जोंनि गेजेराव दोननानै नोङो दैदेनबाय नोंनि अननायनि बे दैदेननायजों जोङो प्रभु आफा बे अक्ट'बर दाननि बे 20 तारिख बेलासि मुगाखौ जोङो मोननो हाबाय आरो बे समनिफ्राय लानानै फैगौ 24 तारिख मोनाबिलिसिम जोंनि बे प्रग्रामा थागोन आफा नों बे प्रग्रामाव सिगां जानानै नोङो जोंखौ दैदेनदो दे प्रभु आफा जोङो नोंखौ सिबिनो नोंखौ खुलुमनो जि आफा बे पेन्डेलखौ बानायनाय जाबाय बेखौ दानो प्रभु नोंनि मुङाव गथायनाय जादों आरो बेखौ बेखेवनाय जासिगोन आफा नों बेखौ नाजावदो आरो नों बोर खालामदो आरो प्रभु बे पेन्डेलनि सिङाव हाबनानै नोंखौ बाख्नायनो नोंखौ सिबिनो हाबलायनाय बादि साफ्रोमजोंबो नों लोगोसे थानानै हेफाजाब खालामदो आफा नोंनाव बिदि आरज खालामबाय बे गासैबो आरजखौ नोंनि आथिं गुदि दोननानै बोखांग्रा प्रभु जिसुनि नामबाय आमेन समाव फरायनि बेनो जाहैबाय गितफोरनि 100 आङो बे समाव फरायगोन जिसुनि मुङै गोजौआव लिरनाय दं बाख्नायनायनि दोंसे गित गासै पृथिबिनि मानसिफोर फोरबोनि मुङै गोबारै रंजादो आरो गोथों लामाजों आखल गोनाङै थाबायगोन गोबारै रंजानानै बिनि मोखाङाव फैदो गमामायै मिथिदो फोरबोआनो इसोर होननानै बिनो जोंखौ दादों आरो जोङो बिनिनोखा बिनि रायत आरो बिनि गुमजानाय मेन्दा बिनि लांगोनायाव साबाय सुनायजों आरो सिथ्लायाव बाख्नायै हाबदो बिखौ बाख्नायनानै बिनि नामखौ साबाय सुनदो मानोना फोरबोआ गाहाम आरो बिनि मायाया लागारबो थायो आरो बिनि सैथिया फिरि मानिफोराव थायो इसोरा गावनि राव फरायनाय खोनासंनाय जों बयजोंबो लोगोसे थानानै बोर खालामथोंसै बे समाव आङो दायो बेखौ हास'नाय जासिगोन बिफा बिसा गोथार जिउनि मुङै आङो बे फिथाखौ हास'नाय जाबाय जोङो बयबो हाबफैगोन आरो सोरगिदिं जोङो थाफैगोन आङो बे समाव लोगोसे आर'ज खालामनो जोंनि डाइरेक्टर बिथांनो आङो बेखौ होनाय जाबाय अन्नानै लिड खालामदो अन्नानै नैबे इसोरखौ खुलुमगोन सिबिगोन आरो जों बिनिफ्राय जों बोर नाजावगोन जों इसोरा बे जायगायाव जों गोथार खालामो बिनि थाखाय जों लोगोसेनो आर'ज खालामगोन आरो सैताननि गाज्रि परिकल्पनाफोर दङब्ला आरो गाज्रि लाबोनो गोनां आनजादफोर दङब्ला जों इसोरा जों रैखाथि होयो प्रटेक्शन होयो जों बिनि थाखाय जों इसोरनाव जों खावलायगोन जोङो बे दै आखायाव दै लादों जोङो बे दैनि थाखाय जों आर'ज खालामगोन मोजां बोथोरफोरजों जों होयो जों लोगोसे आर'ज खालामगोन आरो आं जोबनायावहाय आङो फोजोबगोन जोङो लोगोसे आर'ज खालामनि उनसुला गोथार बोथोर नों मोजां दिनफोर होनायनि थाखाय नोंखौ धन्यबाद होदों इसोर आफा आरो खावलायबावदों आफा बे प्रग्रामा दिनैनिफ्राय लानानै फैगोन प्रभु आफा दिनै मंगलबार मोनाबिलि समसिम 24 मोनाबिलि समसिम बे प्रग्रामा जाफुंगोन आफा आरो जों बे जायगायावनो थानानै जों गोबां नोंनि बोर आरो आशीर्बादखौ जों नाजावगोन आरो बे जायगायावनो थानानै जों बिफा इसोरखौ सिबिगोन खुलुमगोन थारैनो नों खोनासंगोन बेखौ आं फोथायदों आफा दानो प्रभु आफा दिनै आखायाव दै लादों प्रभु आफा बे जगनि दैखौबो नों गोथार खालामदो आरो बेखौ नोंनि मुं लानानै सारगोन प्रभु आफा जेन' बे दैनि गेजेरजोंनो बादुया जोंनि इभिल स्पिरिट डिभिल स्पिरिटफोर दङब्ला बे दैनि गेजेरजोंनो नों गोजान खालामदो नोङो दूर खालामदो आफा आं हुकुम होयो जिसुनि मुङावहाय सैतान नोङो बेनिफ्राय गोजान जादो आफा जिसुनि मुङावहाय प्रार्थना खालामदों प्रभु आफा दानो बे समावहाय बे प्रार्थना जों साफ्रोमनि जिबन आद्रा सम गासैबो समफोरखौ नोंनि बिफानि गोथार आखायाव गथायनानै जिसुनि नामै बिबाय आमेन आमेन जों बयबो मेगन बेसेबगोन आरो खर' गंग्लायगोन हालेलुया हालेलुया
Hallelujah, praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Jangan engkau hambai hedeng, jangan engkau baknaideng, manana Prabhu nengah belagra Isir, nengah kathang Isir, nengah serjigiri Isir, nengah poritran hena hagra Isir. Apa jangan benikane jangan engkau besamahai jangan baknaideng takai jangan tham tim jadeng. Ara nengkau hambai hedeng Prabhu nengah engkau gazan ada katini pray, be mana beli somau, nengkau kolomnya takai, be gathar fendelau nengah engkau kosi kalamdeng, be gasaiba nengni online. Ada nani day ni takai jeng bersama jeng nengkau hambai hedeng, nengkau nengah has tay, benikane poy apa, jeng nani mengai rezam nai jeng, damai di nai jeng, musanai poy jeng nengkau gorak posong sakalam sigon, benikane Prabhu neng jeng legasi tadi, bekasi aros kau nani akyang gotai nai, neng jeni saselo basagan asor tias Yesus ni mengai, Amen. Bariko kolom na sibile takai poydeng, benikane jeng manse metai rezam nai, jeng kibiau na jeng dari gau kau jeng Yesus na jeng gotai gen. Fuyden Prabhu jeng nengni katiau, baik plenai jiuko nengna labadeng, Prabhu neng jengna dapin jane. Fuyden Prabhu jeng nengni katiau, baik plenai jiuko nengna labadeng, Prabhu neng jengna dapin jane.
जिसुआ बुंदों आंनो गोथांनि सिथाव जोङो बे मेथाइखौ खननानै जोङो इसोरखौ बाख्नायनि जिसुआ बुंदों आंनो गोथांनि सिथाव आंनियाव फैनाय नागारनाय नङा फोथायनो सानफ्रोमबो उथायनाय नङा जिसुआ बुंदों आंनो गोथांनि सिथाव आंनियाव फैनाय नागारनाय नङा फोथायनो सानफ्रोमबो उथायनाय नङा हाब मावो जोंनि मावनाय दांनाय मेगननि नोजोरफोरजों बेनिखायनो बे मेथाइखौ जों रोजाबनानै जों गावखौ जों इसोरनो जों गथायगोन जोङो बयबो मेगन मिसिगोन जोंनि गोसोफोरखौ जों गुरै खालामगोन जोंनि जि गोसो बे गोसोखौ जों इसोरनि फारसे जोङो ध्यान खालामगोन जोंनि रायनायफोरजों जोंनि नायनायफोरजों जोंनि मावनाय दांनायफोरजों जोङो नोंनि देखौ हाजार हाजार पाप मावो बेनिखायनो प्रभु जों नोंनि खाथियाव फैनायजों लोगोसे जोंनि जिबनफोरखौ जों नुनो होदों नों जोंनि गासैबो गोरोन्थिफोरखौ निमाहा खालामनानै नों जोंनि जिबनफोरखौ नोङो नाजावदो आरो नों जों बयनोबो नांगौ बायदि आशीर्बादखौ नोङो दान खालामदो प्रभु हालेलुया प्रभु दिनै बे मोनाबिलि समाव गोजान आरो खाथिनिफ्राय जेसेबांनाखि नोंखौ खुलुमनो सिबिनो थाखाय नोंनि खाथियाव फैबाय साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिबनखौ जों नुनो होबाय आरो दिनैनि गासैबो जानो गोनां हाबाफारि जागायनायनिफ्राय जोबनायसिम गासैखौबो नोंनि आखायाव होनानै बे गासै आरज नों जोंनि सासेल' बासायग्रा सत्या जिसुनि मुङै आमेन जोंनो बे मोजां समखौ इसोरा जोंनो होबाय जोङो गोबाव समनिफ्राय नेनानै दङमोन आरो दिनै जोङो बे समखौ मोननो हाबाय सिगांसिनथारावनो आफा इसोरखौ हामबाय होनदों आरो नैथियाव बे सानबानि प्रग्रामखौ लानानै सफैनो हानाय जोंनि मानगोनां सिडिपि डाइरेक्टर लोगोसे गाहाय आलासि हामबाय होनो जोंनि मानगोनां आफादगिरिखौ बे समखौ आङो आलासि सिनायथि होनो थाखाय हगारना होनायनि थाखाय सिगांसिनथाराव जोंनि बासायगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होयो दिनै बेबायदि मोजांथार समखौ दिनै जोंनि मोखाङाव लाबोनायनि थाखाय आरो मोजां बोथोरफोरखौ जोंनो होनायनि थाखाय दानो आङो बांद्राय गोलाव बुंनाय नङा आंथ' डाइरेक्ट सिनायथि होनायाव थांसै मानो होनबा जोंनि आफादगिरियानो एसे आवगायनो हारि बुंलांखाबाय
गिबि सेन्टाराव आं जोंनि बासायगिरि बिफासखौ हामबाय होयो नैथियाव आं जोंनि मानगोनां आफाद सार आनन्द हामबायसै सार बसुमतारी नं 1 उदालगुरि बिनि उनाव दं जाहैबाय जोंनि बिगिनार ग्रुप बी निफ्राय अननानै सिगाङाव फैनांगासिनो फैदो जसमिता बसुमतारी एडेनबारि बेप्टिस्ट चार्च बिथांजोआनो जोंनि ग्रुप बी नि इनचार्ज दानखान्थिनि भलन्टियारफोर अन्नानै रेडि जादो आङो दाननि मुङै मोनसे हास्रपात फरायगोन बेनो जाहैबाय 2 करन्थिया 9 अध्याय 7 पद आङो बेखौ फरायगोन बेनिफ्राय जोंनि कया टीमनिफ्राय मेथाइ खनगोन समित नार्जारी एसे सेन्स जाबाय नामाखौ मानसियानो जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा फारसे थांनोसै बेनिखायनो आङो जोंनि मानगोनां गाहाय आलासि बिथांखौ खावलायहरबाय गावनि समखौ लाफैनो थाखाय Praise the Lord. एसे खरा हाबोना हाबोआ Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. एबार सैताना एसे गिबाय ना जेब्लानाखि जोङो Praise the Lord होननानै जों इसोरखौ गाबज्रियोनो बे समावहाय सैताना गिनानै खारो बेनिखायनो जोङो Praise the Lord Hallelujah होननानै जोङो बे इसोरखौ जोङो बाख्नायनो नांगौ बे समावहाय जोङो फारियैहाय नैबे मोनाबिलि समनि जे इसोरनि बाथ्राखौहाय जोङो एसे जों आवगायलांनि एसे जों सोलोंलायनि दिनै जोंनि मेन जे गाहाय जे आयदा बे आयदाखौ लिरनानै दोननाय जादों देग्लायनि जे गाहाय आयदाया मामोनलाय मेन टीमा मामोनलाय फरायहरदो दे मामोन बे Born to win ना होमबा देरहानो जोनोम जानाय बेखौ बाइबेल भार्स हिसाबै बाहाय इंराजियाव लिरदों इब्रायारिनि होनसै आङो इब्रायारिनि 12 बालाब 1निफ्राय 2-4सिम बे गाहाय टेक्स्ट हिसाबै बेखौ लानाय जादों देरहानो जोनोम जादों Born to win जों मानो जोनोम जादों जों मानो जोनोम जाखो Born to win Born to fight नङा बै टनि जामोन बायदि टनि जामोननि फिल्म होनाय बायदि बे Born to fight नङा एक्चुअली जों Born to fight जादों
जों चेलेन्जेसफोरजों born to fight नङा होमबा जोंनि माखासे समायसाफोरजों माखासे पाप आखुफोरजों जोङो देरहानो फाइट नांनो थाखाय जों जोनोम जादों ना जों फाइट नांनो जोनोम जादों जोंनि मेन टीमा मामोन माबेलाय born to win देरहानो जोनोम जादों बुंनो हास्थायदों जोङो बे बुहुमाव मानोथो उजिखो why do I born in this world आं बे बुहुमाव मानो उजिदों आं बे बुहुमाव मानो जोनोम जाखो नोंथाङा मालाबा सोंफेरदोंना आं मानो जोनोम जादों जोंनि जोनोम जानाया इसोरनि गेदेर मोनसे थांखि दङ मोनसे गेदेर इसोरनि पारपस दङ आरो बे थांखि बायदियैनो जों बुहुमाव जों उजिदों आङो फरायनि एफिसियन्स लिरनाय 2 बालाब 10 तारिखाव फरायगोन For we are God's workmanship created in Christ Jesus to the good work which God prepared in advance for us to do. जोङो मा बुंदों बाहायलाय जोङो इसोरनि मोजां हाबा मावनो थाखायहाय जोङो बे संसाराव जों उजिदों आरो बे मोजां हाबा मावनो थाखायनो इसोरा जों सिगांनो एडभान्सनो जोंखौहाय जोंनि थाखायहाय बे एडभान्स बे प्रिपेयार खालामदों आरो बे मोजां हाबानि थाखायहाय जों बे बुहुमावहाय जों उजिदों जों बे बुहुमावहाय उजिदों अनजाग्राफोर जोंनि उजिनायनि जे थांखि बे थांखिखौ जों मालाबा ओरैबायदि जों सानफ्लाङो जों जेब्लानाखि दुखुजों जिउ खांनो गोनां जायो जोंनि दुखु खस्थ'नि गेजेरजों जेब्लानाखि जोंनि जिउ लामाजों जों हान्थिनो गोनां जायो मालाबा जों गोबां क्रिटिकल स्टेजनि गेजेरजों थांनो गोनां जायो जेंना जेंसिनि गेजेरजों थांनो गोनां जायो दिनैहाय जोंनि जिउनि अख्राङाव जेब्ला दिनै खोमसि जोमैफ्रा जेब्लानाखि दाखि फबो आरो जों जेब्लानाखि जोंनि हास्थायनायफोरखौ जों जेब्लानाखि मोननो थाङा जोंनि हास्थायनाय लुबैनायखौ जेब्लानाखि जोङो आबुं खालामनो हाया जेब्ला सासे मानसिया जोंखौ दुखु होयो बे समाव जोङो सानफ्लाङो आङो बे संसाराव उजिनायनि जे आंहा जेबो मिनिं गैया आंहा जेबो ओंथि गैया आंनि जिउ संसाराव उजिनाया जेबो मिनिंलेस जाबाय जों बेखौ जों मालाबा सानफ्लाङो ना जों मालाबा सानो गावनि जे जिउनि मिनिंखौ जेब्लानाखि जों बुजिस'नो हाया अब्ला जों बेखौ जों सानो आंनि जोनोम संसाराव जोनोम जानाया जेबो मिनिं गैया जेबो मिनिं गैया आरो जोंखौ बेखौ जों माला जों सानो जेब्लानाखि जोंनि जिउ लामायाव खोमसि दोमसि जोमैफ्रा जेब्लानाखि जोङो साग्लोबफैयो जोंनि जिउ लामाखौ जेब्लानाखि नुहुरस'नो हायै जोङो मोनहरो जों जेब्लानाखि जोंनि थांखिफ्रा जेब्लानाखि फेलें जायो जोंनि हास्थायनाय लुबैनायफ्रा जेब्लानाखि फेलियर जायो अब्ला जों बेखौ मालाबा जों सानो आङो बे संसाराव उजिनायनि थाखाय जेबो ओंथि गैलिया आङो जे संसाराव उजिनायनि आंहा जेबो थांखि गैलिया जोङो मालाबा जोङो बेबायदि सानो नाथाय जोंखौहाय इसोरा बिमानि गेजेरजोंहाय मोनसे गेदेर थांखि लानानैहाय जोंखौ इसोरा सोरजिदों अनजाग्राफोर गेदेर मोनसे थांखि लानानै इसोरा जोंखौ सोरजिदों आरो बे इसोर होनाय जिबना जोंनि थाखाय बेसेन गोसा ओरैबायदि बेसेन गोसा बाइबेलाव लिरनाय दङ जेब्लानाखि मार्कुसनि 8 बालाब 32निफ्राय 37 सिरिखौ जेब्लानाखि फरायगोन अब्ला जों बेखौहाय जोङो मोननो हागोन आङो फरायनि नोंथांमोना बाइबेलाव नायब्ला मोननो हागोन मार्कुसनि लिरनाय 8 बालाब 32निफ्राय 37 सिरिखौ आङो फरायगोन सासे मानसिया गासै संसारखौ मोननानै गावनि जिबनखौ खथि खालामब्ला बिहा मा मोननाय जागोन आरो मानसिया गावनि जाननि बदल मा होगोन अनजाग्राफोर बे संसारनि गासैबो धोन सम्पतिखौ दिनै फानजोबब्लाबो बिनि समान जिउनि बेसेन गैया अनजाग्राफोर जिउनि बेसेना ओरैबायदि मैल'बान आरो बे मैल'बान जिबनखौहाय इसोरा जोंनो होदों बे मैल'बान जिबनखौ इसोरा जोंनो होदों नाथाय मालाबा जोंनि बे मैल'बान जिबना मालाबा दिनै जों सानफ्लांनाय बायदि जोंनि बेसेन गैयै जोंनि जोलाव सिख्लाफ्रा जों खालामनानै लादों ना जोलाव सिख्लाफ्रा बिदि खालामनानै लादों
जोंनि जिउनि बेसेनखौ जों मालाबा नुहुरस'नो हाया जादों आरो आं दहाय सिगाङाव बुंनाय बादि जोंनो जेब्लानाखि हास्थायनाय लुबैनायफोरखौ जों मोननो हाया जोंनि माबा मोनसे थांखिखौ जाफुंनो हाया आरो जेब्लानाखि जोंनि जिउ लामाफ्रा दुखुजों जों जेब्लानाखि जिउ खांनो गोनां जायो मालाब्ला जोङो सानो आरो गावखौ नंथारै जों सानफ्लाङो आंजों समान आरो बे समाव संसाराव आंजों समान दुखुथि आं बादि गैया आंजों समान बेबायदि खस्थ' भुगिनांनाय आं बादि समान रावबो मानसि गैया आरो जोङो बेबायदि मालाबा गावनि जिबनखौ नेग्लेक्ट खालामफ्लाङो नाथाय नों जेखि साना मानो इसोरनि नोजोरावहाय जोंनि जिबनफ्रा बेसेन गोनां आरो बे बेसेन गोनां जिबनखौ लानानै इसोरा बे संसाराव मोजां हाबा मावनो थाखाय जोंखौ इसोरा सायख'दों अनजाग्राफोर जों बे समावहाय जों जेननो उजियाखै प्रब्लेमसफ्रा फैयो आरो थाङो जोंनि जिबनफ्रावहाय समस्याफ्रा फैयो आरो थाङो दुखु दाहाया फैयो आरो थाङो जोङो बे दुखु दाहायावहाय दुखु दाहाया नोंखौ फेजेननो हानाय क्षमता गैया जों जेब्लाखि जोंनि डिटारमिनेसनखौ स्ट्रं खालामना लागोन जेब्ला जोंनि जिउनि थांखिखौ जेब्लाखि स्ट्रं खालामना लागोन अब्ला बे समस्याफ्रा बेबायदि निदानफ्रा बेबायदि दुखु दाहाफ्रा जोंखौ बे मालाबाबो फेजेननो हानाय नङा अनजाग्राफोर आरो दिनैहाय आं बेनि गेजेरजों थुलुंगा होनो लुबैदों जोंहा बे संसाराव गोबां मोजां हाबा मावलांनांगौ दङ अनजाग्राफोर जोंहा गोबां मोजां हाबा मावलांगासिनो दङ जों बे संसाराव जेननो थाखाय उजियाखै जोंनि जेननो थाखाय उजियाखै बे संसाराव जों देरहानो जोङो उजिदों जोङो प्रब्लेम्सफोर जोङो डिफिट खालामनो थाखायहाय जोङो उजिदों अनजाग्रा लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर आथिखालाव संसाराव ओरैबायदि थासारि जोंनि जिउआव बेंखनबोदों आरो जोंनि पाप आत्माफ्रा दिनै जोंखौ बेंखनबोदों आरो गोबां चेलेन्जेस जोंनि मोखाङाव नुजाबोदों बे चेलेन्जेसनि गेजेरावहाय नों गसंथानांगोन आरो बे चेलेन्जेसनि गेजेरावहाय जोङो दिनैहाय देरहानो थाखाय नों नाजानांगोन अनजाग्राफोर नाजानांगोन दे अब्ला इसोरा नोंथांमोननि सायाव बोर होथों आशीर्बाद खालामथों आरो बे जोंनि जिउ खांनायाव जोंनि जिउ दावबायलांनायाव इसोरा जोंखौ हेफाजाब खालामथों जेन' जोंनि जिबनाव जेंना जेंसि फैयोब्लाबो निदान खैफोद फैयोब्लाबो दुखु दाहा फैयोब्लाबो गाबनांनाय फैयोब्लाबो निन्दि जानाय फैयोब्लाबो सोंखारि जानाय फैयोब्लाबो मालाबा नागार जानाय नोंथांनि जिबनाव फैयोब्लाबो अनजाग्राफोर जोङो गोसोखौ हमथानि आरो बे प्रब्लेमनि गेजेरावहाय जों गसंथानि आरो जों देरहानि इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों आशीर्बाद खालामथों आङो गुसुङै आर'जनि गेजेरजों दोनथ'नि आर'ज खालामनि बोलोगोरा गोथार आरो गोथां अनसुला आफा इसोर प्रभु नों बिफाखौ आङो हामबाय होनदों बेबायदि मोजां मोनाबिलि समावहाय प्रभु आफा नोङो बे संसाराव नोङो जोंखौ दिनै सोरजिनायनि जे उद्देश्यफोरनि सायाव नोंनि बाथ्रा नोङो बुंबाय आफा इसोर नों बे बुहुमावहाय जोङो प्रभु आफा नों मोजां हाबा मावनो थाखाय नोङो जोंखौ सोरजिदों जोनोम होदों आफा प्रभु नोंनि मोजां हाबा मावनो थाखायसो नों बुहुमाव जोङो उजिदों प्रभु आफा जोंनि जिबनावहाय जोंनि जिउ लामायावहाय जोङो जिउ खांलांनांगौआवहाय गोबां समस्याफोर गोबां दुखु दाहाफोर दिनै जोंनि जिबनावहाय फैयो प्रभु गोबां समस्याफोर जोंनि जिबनावहाय फैयो बे समस्याफ्रा जोंखौहाय जेन' खोख्लैनो हायै बादि प्रभु आफा नोङो जोंखौ फोथायनाय जिबनावहाय नोङो बोलोगोरा नों खालामदो आरो दिनै लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनि जिबनाव गोबां समस्याफोर फैगोन मालाबा दिनै सोरजोंबा नेवसि जानाय मालाबा सोरजोंबा दिनैहाय गारजानाय नागार जालांनाय प्रभु आफा दिनै बेबायदिनो फैगोन समस्याफ्रा फैगोन बे समावहाय दिनै प्रभु आफा नोंनि बाथ्राया बिथांमोनखौ थुलुंगानाय होदो प्रभु आफा बिथांमोना बे समस्याफोरनि गेजेरावहाय थानानैब्लाबो जों गावखौ जों हमथानो हायो आफा जोंनि सोरगिदिं गोबां समस्याफोर दङ प्रभु आफा जोंनि गोबां चेलेन्जेसफोर दङ गोबां पाप आखुथायफोर दङ जाय प्रभु आफा पाप आखुथायफ्रा दिनै जोंनि जोहोलाव सिख्लाफोरखौ जेनेबा गोबां गथ' गथायफोरखौहाय प्रभु आफा दिनै खोख्लैगासिनो दङ बे गाज्रि आखुथायफोरनिफ्राय गावखौ जों उदां खालामनो हायो आफा नोङो मदद खालामदो नों सहाय खालामदो जोङो बे संसाराव सानसे जोङो प्रभु आफा दिनै जोंनि प्रभु आफा दिनै हाबा मावनानै मोजां हाबा मावनानै जों जों एग्जाम्पल जों गालांनो हायो बिदिन्थि जों गालांनो हायो जोंनि जिउ लामानि जों रेगा गालांनो हायो आफा नों बिदिनो सहाय खालामदो आफा हामबाय होनसै आफा नोंनि बाथ्रानि थाखाय आफा जाय बिथांमोना गोबां खस्थ' खालामनायनि बाथ्राखौ सोलोंबाय
apa nang bयनिबो सायाव गेदेरनि बोर आरो सेरबारखौ नोङो दान खालामदो आपा हामबाय होनसै आपा नोंनि रावनि थाखायहाय बे गासै प्रार्थना आद्रा समायनि बिफानि गोथार आखायाव गथायनानै जिसु नामै बिबाय आमेन हामबायसै थेंक इउ